दक्षिण बाक्सा दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गाजा गोमजायै खुंजाबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो दख'रानि 26थि नै बोसोरारि जथुमाया सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंजाबाय। जानुवारि दाननि 16, 17 आरो 18 सानथामनि हाबाफारिजों अदालबारि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंनाय जायो। दिनै गेवलां मेलनि हाबाफारिखौ बिटिआर आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'आ बेखेवनानै होयो। गेवलां मेलखौ बेखेवनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि रैखाथि आरो जौगासारनायनि खामानि मावबोनाय बर' माहारिनि खैफोदनि समाव गोख्रों खामानि मावबोनाय बाथ्राखौ फोरमायथियो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंथियोदि हारिनि थाखाय अरायबो सिनस्रि महरै गोख्रों खामानि मावबोनाय एबसुखौ माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियाफोराव नंखाय बाखायै सोंखारिनिफ्राय जानगाराव थानो गोख्रों रावजों खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन आरो बे जोनोमनिफ्रायनो गोबां खामानिफोरखौ मावबोगासिनो दोङो आरो थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण बाक्सा बे दक्षिण बाक्साया मोनसे दख'रा फरायसा आफाद आरो बे दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 1972 मायथाइयाव जोनोम जानानै नैबे 2024 मायथाइयाव बियो 50 बोसोराव आगान होबाय आरो बे 50 बोसोरखौ नोजोर लाखिनानै बिथांमोना बेवहाय सनाथि मायथाइ फालिथाय हाबाफारिजों लोगोसे बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 26थि नै बोसोरारि जथुमा बिथांमोना बेवहाय खुंदों। बे जोङो गासैबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनिनो मोनसे सिनस्रि गौथुम आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' माहारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव साखा-फारा खालामनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावबोबाय थादों। बै समाव गायसनगिरि आफादगिरिनिफ्राय लानानै आथिखालसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांनि जिखिनि आफाद दैदेननाय बे आफाद दैदेननाया दासिमबो बर' माहारिनि जिखिनि बर' माहारिखौ जिखिनि मोनसे जौगाखां माहारि हिसाबै गायसननायनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बे नोजोरखौ लानानै खामानि मावदों आरो दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानि मावदों। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि आरो बेबायदिनो इउपिपिअ जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डनि उनाव आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे दैदेननाय बे दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि मावथांखि बेखौ लानानै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बेखौ गोजोरथि जाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकार बे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि जिखिनि दफाफोर बे दफाफोरखौ जाफुंसार होनो थाखाय खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे सिनस्रि माहारियारि आफाद जानानै बेखौ मोनसे जौगासार माहारि हिसाबै बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जिखिनि एजेन्डा लानानै जिनि थांखि आरो नोजोर लानानै खामानि मावदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ दिनैनि नैबे दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय जे फोरबो आरो बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो 26थि नै बोसोरारि जथुमा बेनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायदों आरो रायजो राजा बिथांमोना गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जि मोनसे फोथायनाय जि मोनसे मदद बेयो दासिमबो दं आरो इयुनावबो थालांबाय थागोन। बेयो जोबोद गोजोनथाव मोनसे रादाब। बे मैया आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि जि मोनसे आनजादनि फिथाइ बे आनजादनि फिथाइखौ बेवहाय फोसावनाय जादों आरो ट्राइबेलफोरनि बिथोराव बर'फोरानो 42% लानानै आसामनि मादाव उथ्रिसार जानो हादों आरो आथिखालाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि जि बिटिआर सरकार दैदेननाय बे बिटिआर सरकार दैदेननाय जि मोनसे थांखि आरो बिथांखि हिसाबै सुपार 50 मुंनि बड'फा सुपार 50 मुंनि जि मोनसे मिशन लानानै खामानि मावदों। बे मिशननि गेजेरजों इउपिएससिनि थाखाय एपिएससिनि थाखाय
JEE नि थाखाय आरो NEET नि थाखाय जिखिनि फ्रि कचिं सरकारनिफ्राय खालामनानै होनाय जादों आरो बेनि गेजेराव जिखिनि APSC नि थाखाय कचिं लादोंमोन बिथांमोना सा 16 फरायसाफोरा मेइनसिम भाइभा टेस्टसिम बिथांमोना फैदोंमोन नुजाथिनो हादोंमोन आरो बेनिनो सुपार 50 बड'फा सुपार 50 मिशननि जि मोनसे एजेन्डा बे मावथांखिनि गेजेरजों जि फ्रि कचिं लानाय फरायसाफोर बियो सा 7 फरायसाफ्रा माने मा लानो हादों दे उथ्रिसार जानो हादों आरो बियो बिटिआर सरकारनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे एचिभमेन्ट आरो बियो जि मोनसे आथिखालाव जि मोनसे रिजाल्ट फैदों बे रिजाल्टआ मोनसे जि मोनसे मा होननानै बुंदों जि मोनसे रिभुलेसन बर' माहारिनि गेजेराव मोनसे रिभुलेसना गमामायैनो फैनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिखायनो गासै आगोलनि जिखिनि रेकर्ड बे रेकर्डफोरखौ दाननानै सा 40 बर' फरायसाफोरा बर' सुबुङा 42 आसामनि मादावनो APSCनि जि मोनसे रिजाल्ट बे रिजाल्टआव ट्राइबेलफोरनि मादाव 42% लानानै जि माने APSC उथ्रिसारनाय APSCनि एलाइट माने रिजाल्टफोरखौ उथ्रिसारनायखौ जोङो नुनो मोनदों बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बियो बर' माहारिनि थाखाय मोनसे गेदेर माने एचिभमेन्ट होननानै आं बेखौ गनायथि होयो दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दिनै 50थि बोसोराव बिथांमोनहा आगान होबाय आरो बेखौ लानानै बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो जि गावसिनि 26थि बोसोरसालियाव जथुम्माजों बेखौ फालिदों आरो बेवहाय जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जाय बिथांमोना बर' माहारियारि बादखौ मोनदांथिखौ फोजाखांनायजों बावहाय दख'रा एबसुनि जि मोनसे गोनांथिखौ लानानै 1974 मायथाइनिफ्रायनो बावहाय दानानै होबाय आरो बियो दिनै 50 बोसोर जाफैनाय बेवहाय बेसेबां बुरजा बिथांमोना दैदेनगिरि जालांबाय बिथांमोन बयनिसिमबो जोङो गाहाम हामलायथि बावहरो आरो बर' माहारियारि बादखौ बिथांमोना बे पर्यायसिम लाबोनायनि थाखाय जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनो आरो बेयाव माखासे सम जोंनि बर' माहारिनि गेजेरजों माखासे जारिमिनारि समफ्राव जिउ बावलांनाय आरो गासै मुंख्लं जालांनाय बिथांमोननि बिहोमा बर' माहारिनि थाखाय बेखौबो लानानै बेवहाय जोङो दख'रा एबसुनि बेन्दोंनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हामलायथि बावहरो आरो बेवहाय फैबाय थानाय सम आरो जाखांफुनाय जोहोलाव लाइमोन गथ' फरायसा बिथांमोननि थाखाय जि थांखि आरो मावथांखिफोरखौ लानानै दख'रा एबसुआ मावनो लानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिफोरजों गोरोबनानै आथिखालनि दैदेनगिरि आरो समाज बिथिङाव नोजोर बोनानै सोलोंथाइ रांखान्थि जौगानायनि थाखाय जाहाथे गेबेङै खामानि मावलांनो हायो आरो अरायसम बे दक्षिण बाक्सा दख'रा एबसुआ जाहाथे बेयाव बर' माहारिया बादखौ फोजाखांनानै फोथांनानै लांनो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोननि आथिखालनि दैदेनगिरिफोरनिसिम जोङो खावलायनाय थाबाय आरो बे खुंफुंनाया जाहाथे बिहोमा गोनां जानानै थायो बिनि थाखाय जोङो हामलायथि बावो Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.